थांनाय फैनाय अखा हाब्ला आदैसे जानो नागिरो, अबेबा आरो हाखर दै बानायाव गुगालांबाय। बेखौबो BPF सरकारा जोंनो फैसाखौ हराखै। जोङो रायजोनिफ्राय खांनानै जाम्फार गंनै लायनानैसो बै हाखरखौ फबनाय। बेयावबो जों बिनानै थांबाय, बिनियावबो जोंनो हराखिसै। जोङो माबा रायजोनिफ्राय सावथाल बर' फैसा 100 खांनानै जों बेयाव जाम्फार गंनै होनानैसो जों थाबायनानै सोलिनो हानाय जादों। ओमफ्राय दा गथ'फोर थांलाय फैलायाव जोंहा बहुद जुलुम जायो। थांलाय फैलायाव जोंहा गोग्लैलाय दुखु जालाङो। जों मालाबा मालाबा बाइकआबो गोग्लैयो, फिलफिलायाबो जोंहा एसे गोग्लैनो नागिरो। बेनिखायनो जों दा बिथांमोना जुदि UPPL सरकारा बेखौ मावनो जोंनि थाखाय बहुद साबायखर जागोन। रायजोनिफ्रायबो साबायखर थाबाय, गोजोन्थों। थ' बेवहाय जों जि तथ्यखौ RTI होनानै मोनदांदों, बे RTI मथेहै जि लामा बे महनपुरनिफ्राय आप टु इख्राबारि, गथिखे बिनि बेलायाव इनायनो दुखुनांथावना। जों बेवहाय रिपर्ट बायदिहै जों नुदों जे बे खामानिया जेबो जाफुङाखै आरो बिथांमोना जि टेन्डारखौ बुनानै लाबोदों बेवहाय जे जोङो जाफुंनाय बेखौ जों नुनो मोनाखै। गथिखे जों सानसे नायबिजिरफैदोंमोन जे बे खामानिया मा अबस्थायाव दङ। जों नायबिजिरनाय बायदिहै जों नुबाय जे खामानिखौ जेबो मावनायखौ नुवाखै, बिदिनो गोलैसोनानै दङ। खामानियाथ' गोबाव समाव टेन्डार जानानै दङ, बे खामानिया गोबाव समनिफ्रायनो खुनु एसे एनै मावदों, हा एसे एनै गारफ्लानानै बिथांमोना उननि समाव जेबो मावनायखौ जों नुनो मोनासै। गासै बेयाव टेन्डारा जादोंमोन जे 11 crore 99 lakhs 94,750। बिनि टेन्डार जानायनि बे टेन्डार जानाय आरो बिनि उनाव बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव 1 crore 94 lakhs 40,091 rupees बिथांमोना बे खामानिनि एगेन्स्टआव बिसां थाखाखौ बिथांमोना बख'नानै लांबाय। अलरेडि बे थाखाखौ बिथांमोना लांखाबाय। दा थिगादारानो जाहैबाय देबज्योति ब्रह्म, सांबान्दा थिबखाय, बग्रिबारि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा बिनि थिखादार। बिथाङानो जाहैबाय जों अरिजिनेलि जों सिनायनाया जों बेखौ बेरेल होनबा सिनायो, बांसिन बेरेल होनबा जों सिनाय मोनो। खिन्थु बिथांनि जि खामानि बेयावहाय जों रायजो राजाया दुखु मोननाय दङ। आरो जिखौ बिथांमोना मावनांगौमोन, रायजो राजानि मोजां सुबिदा खालामना होनांगौमोन, रायजो राजानि थाखाय मोजां मोनसे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जि लाबोबाय बेखौ मावफुंना होनांगौमोन। जों बे मावफुंनायखौ जों नुनो मोनाखै। बरन्स बिथांमोना रायजो राजानिफ्राय जाख्ल'नायखौसो खामानिखौ मावदों। आरो बिथांमोननि जि जाख्ल'नाय, बे जाख्ल'नायावहा रायजो राजाया इनायनो दुखु मोनदों। आरो जिहेतु मोनसे मान सनमान गोनां न'खरनिनो मानसि बिथांमोना, गथिखे बेबायदिहै खालामनाङामोन। आरो जि हाग्रामा आगुनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनिनो बिथाङा बिबोनां, गथिखे बेखिनि खामानिखौ बिथांमोना मावनाङामोन। आरो खिन्थु दिनै रायजो राजाखौ बिथांमोना जि बनसिथ' खालामदों बेवहाय इनायनो दुखु नांथावना। बेनिखाय आं बेखौ बुंदों जे जायफ्रा बिथांजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर, जाख्ल'नायजों हेफाजाब होग्रा अफिसारफोर, executive engineer Pranab K R Chowdhury आरो चौधुरि, एकाउन्टेन्टआ जाहैबाय अबिनाश तालुकदार, बिथांमोनखौबो आं बेखौनो बुंदों जे इमिडियेट बिनि बिजिरनायखौ नांगौ, नङाब्ला जोङो CM भिजिलेन्ससिम थांनानै बिथांमोनखौ केस होनाय जागोन। आरो बिनि CM भिजिलेन्सनि गेजेरजों। बिथांमोनखौ तदन्त खालामथों, तदन्त खालामनांगौ, बेखौ आं खावलायहैगोन। गथिखे जि जानानै दङ बेवहाय रायजो राजानि उसुबिदा, बेखौ थाबैनो सुबिदा खालामना होनायनि खामानिखौ बिथांमोना मावथों। जिहेथु बिथांमोना 1 crore 94 lakhs थाखाखौ बिथांमोना अलरेडि जाखाबाय, लांखाबाय। बिनि थाखाय बिथांमोना बे खामानिखौबो इमिडियेट मावना होनांगौ। आं बेखिनिखौ खावलायो। आरो मानाव गेदेर माजबाद समस्थिनि 17 नं माजबाद समस्थिनि जि एमएलए चरन बर' बिथाङाबो नायबिजिरनायाव बा बे खामानिखौ रायजो राजानि थाखाय मावना होनायाव सुबिदा खालामना होथों, इमिडियेट हिदान्त लाथों, बेखौ जों खावलायदों। रायजो राजानि गेजेरनिफ्रायबो बेखौनो खावलायदों जे जिहेथु रायजो राजाया दिनैसिम बनसिथ' जानानै दोङो, बिनिफ्राय बेखौ मोजां रायजो राजानि सुबिदा खालामना होथों, आं बेखौ खावलायदों। बाखि नोंथांमोनाथ' नुखाबाय लामाया मा अबस्था, इख्राबारिनिफ्राय आप टु महनपुर। जोंहा बिनि गेजेरावहा गोबां दै लामाफोर दङ, जि दै लामाफोरा दिनैनि समहालागै थाबायजाया। दै देरबानो, अखा हाबानो, बाना जाबानो जोङो थाबायजाया। आरो जि लामानि अबस्था, बेफोर लामानि अबस्थाफोरखौथ' नोंथांमोना नुदों। दै अखा हाब्लानो हान्थुसे गाहाम हाब्रु हाबो दिनै। खिन्थु बे खामानिखौ बिथांमोना हमना लाबोनानै, बे खामानिखौ टेन्डार बुनानै लाबोना मावालासिनो थायोब्ला रायजो राजाया बेसेबां खस्थ' मोनगोन। आरो दिनैसो 5 बोसोर जानोसै, नै 5 बोसोर जाहां जाहां जाबायानो ना, 5 बोसोर जानोसैयानो। 5 बोसोर बे लामाया गोलैसोनानै थायोबा, टेन्डार जानायनि उनाव आरो गुबुन मानसियाबो जुदि बेयाव हाबदेर, बेयाव गुबुन स्किम लाबोनानै मावनो हायाब्ला, थ' बिनि रायजो राजा, बिनि समाजारि बा बिनि बिभिन्न धरननि लामा हान्थिनाय सुबुंफोर, बिथांमोननि थाखाय बेसेबां जारलायाव गोलैनानै दं। आरो खाथियावनो स्कुल दं, बेयावबो स्कुल दं। स्कुलाव थांलाय फैलायनि गोबां हान्था मेलानि जारलायाव रायजो राजाया भुगिनानै दङ। बेखायनो सुबिदा खालामना होथों। मानाव गेदेर चरन बर' सारखौबो आं बेखौनो बुंदों जे इमिडियेट बिनि थाखाय, जिहेथु नोंथाङा बे समस्थिनिनो एमएलए, थाबैनो तदन्त खालामनानै थाबैनो रायजो राजानि थाखाय सुबिदा खालामना होथों, आं बेखौ खावलायो। धन्यबाद।